गैया बेखौ बयबो मिथिगौ खारन बिपिएफआ जोबनो थांगासिनो दङ नैबे बिटिसि इलेक्शनसिमल' खुनुरुखुम थांनानै थागोन जेब्ला इलेक्शननि रेजाल्टआ होखांबाय अखानायनिफ्रायनो बिपिएफआ गोग्लैबाय बिपिएफनि जानानै आङो खौसे जानायनि हाबाफारिखौ आंनो दैदेनदोंमोन रबिराम नार्जारी रिहन दैमारी इमानुएल मोसाहारी रबिनसन मोसाहारी बिथांमोनखौ लानानैथ' आंनो दैदेनदोंमोन बिथाङा somehow बे बुस्थुखौ सुखुआ ज' जायोब्ला गाव सिब जाग्रोनो मोनगोन ना मोना बिनि कनसार्नआ बेसो इउपिपिएल सरकार आरो प्रमद बर'नि दैदेननायाव इएम रनजित बसुमतारीनि खामानि मावनायनि दारै दिनै बिटिसिनि गोबां हाजार हाजार मानसिफोर जायफ्रा गोलाव बोसोर हाग्रानि हायाव थांनानै दं रायजो जानानै दं बिथांमोननो जि हानि पाट्टा बेखौ होबाय थानाय जादों दिनैहाय फाथालसाना कुसुं दैसा आरो खुंग्रेब दैसा बे गामि मोनथामनि around 150 फेमिलिनो बे हानि पाट्टाखौ राननाय जादों जोबोद मोजां मोनदों बे गोरिब दुखिया मानसिफ्रा बेवहाय गैयाब्लाबो 20 बोसोरनि बारा रायजो जानानै दङ नाथाय दिनैसो बे हानि लेखाखौ मोननो हादों आरो बेनि थाखाय आङो बयबो रायजो राजाफोरखौ माने शुभेच्छा होयो जेन' जि अधिकारखौ मोनबाय जि हानि बिगोमा जाबाय बे हायावनो गोलाव बोसोर थांनानै थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना खामानि मावो खामानि मावनानै लायो आरो इउपिपिएल सरकार इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' रनजित बसुमतारी साफ्रोमबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनोबो आङो धन्यबाद होयो बिथांमोना खस्थ' लाबाय बिथांमोना सेस्था खालामनांबाय आरो बिनि दारै दिनै रायजो राजाफ्रा गोरिब दुखिया मानसिफ्रा बिनि फिथाइखौ मोनजाबाय बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा 6 शिड्युल ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायाव माखासे बाथ्रा बुंथिदों ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ बिटिसिआ बानायाखै ट्राइबेलफ्रा बानायनानै लायाखै ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै बेखौ मोनसे आयेन बानायनानै दोनदों बे दानि नङा बेनि उनावहाय गोलाव बोसोर आन्दोलननि दारैहाय बिटिसि सृष्टि जादों आरो बिटिसिखौ भारत सरकार आसाम सरकारा गनायनानै भारत सरकारा संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानै कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसिखौ 6 शिड्युलाव सोनानै होदों 6 शिड्युल मीन्स बियो ट्राइबेलफोरनि देश ट्राइबेलफोरनि अधिकार बाहाय हायानो जाथों साख्रि बाख्रियानो जाथों पलिटिकेल रिप्रेजेन्टेशनानो जाथों बा ओनसोलाव थानाय जेसेबां सम्पति रिसोर्सेस दङ बेनि बिगोमाया ट्राइबेलासो जायो दिनै मेघालयआव मोनथाम 6 शिड्युल दङ गार' हिल्स जयन्तिया हिल्स आरो खासि हिल्स आसामाव दस्रा मोननै दङ डिमा हासाव आरो कार्बि आंलं जा त्रिपुरायाव मोनसे दङ त्रिपुरा ट्राइबेल काउन्सिल बेनिफ्राय मिज'रामाव मोनथाम दङ लाइ माराक साकमा गासैबो 6 शिड्युलनि सिङाव आरो बे 6 शिड्युलनि सिङाव जानायखाय बैफ्रावहाय हानि अधिकार आं दहाय बुंनाय रिसोर्सनि अधिकार साख्रिनि अधिकार पलिटिकेल रिप्रेजेन्टेशननि अधिकारा खालि ट्राइबेलफोरनिल' दा जोंनि बड'लेण्डआव कन्स्टिटिउशन एमेन्डमेन्ट खालामनानै बेवहाय ट्राइबेल आरो नन ट्राइबेलफोरनि जि निड्स एन्ड एसपिरेशन बेखौ मिट खालामनो थाखाय बे रोखोमै कन्स्टिटिउशनखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जादों आरो क्षमताखौ बिटिसिआव हस्तान्तर खालामनानै हरदों आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेब्ला कन्स्टिटिउशनाव सोखांबाय बेनि उनावहाय आसाम गभर्नमेन्टआ अफिस मेम'रेन्डाम गेजेट नटिफिकेशन खालामनानै 40टा डिपार्टमेन्टजों लोगोसे साख्रि बाख्रिया बोरै जागोन हा हुनि आयेना बोरै जागोन बेखौ आसाम गभर्नमेन्टआ नटिफिकेशन खालामनानै बिटिसिनो क्षमताखौ हरदों जों बानायनानै लायाखै बिटिसिआ बानायनानै लायाखै गोदान आयेन बानायनानै लायाखै बियो ट्राइबेलफोरनि जुदि बियो अपराधब्ला बे अपराधखौ ट्राइबेल मानसिया खालामाखै बिटिसिआ खालामाखै बर'आ खालामाखै बे आयेनसो बे आयेननि सायाव दिलीप सयकिया जाहैबाय बिजेपिनि नेता बिजेपिनि आफादगिरि लोगोसे बियो मोनसे जाथि बेहाबो मोनसे जाथि दङ बे मोनसे सेक्सननि मानसि गतिके बिनि जि खोथा बुंनाय जे ट्राइबेलफोरनो बर'फोरनो
हानि अधिकार राजनैतिक अधिकार रिसोर्सेसनि अधिकार बेफोरखौ होनो नाङा बेबायदि मिनिं खालामदों आरो गोदो गोदायनिफ्राय जोंनि हाखौ ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आयेनखौ बाहायाबालानो ट्राइबेलफोरनिफ्राय सेख' लाबोगासिनो थादोंमोन आरो बेनि थाखायनो जोंहा आन्दलन खालामनो प्रयोजन जादों बेनि थाखायनो ट्राइबेल संघ मोनसे संघ दानानै माने प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों बेनि थाखायनो मोनफ्रोमबो ट्राइबेल गस्टिनि छात्रफ्रा छात्र संगठन दानानै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों आरो विभिन्न सामाजिक राजनैतिक ट्राइबेल लीग राजनैतिक दलनिफ्राय आरम्भ खालामनानै बे दलफोरनि दारैहाय राजनैतिक भाबै बेनि एगेइन्स्टै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों दा बिटिसि जानायनि उनावहाय जोंनि आखायाव जेब्ला क्षमताया फैबाय हा हुनि बेफारखौ जोङो जेब्ला नायनो मोनबाय अब्ला ट्राइबेलफोरनि हाखौ सेनानै लानायखौ जोङो बन्द खालामनो हादों दा बेखौनो बिथांमोना सह्य जायाखै दासिमबो बिटिसिनि हाखौ बिथांमोना सेख' गावसोरनि नाम जारि खालामनानै लानो लुबैयो दा बिटिसि सरकार बिटिआर सरकारा बेखौ होबथानायानो बेखौनो अपराध होननानै बुंनो नागिरदों सार दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ दोलोखौ सेथि थाखोआव दं बिपिएफ दोलोखौ थामथि थाखोआवसो दं दाबो हाग्रामा महिलारिया बे खोथाखौ आगोलनिफ्राय बुंबाय थादों दिनै रायजो राजाया बयबो आसरित मोनदों बे बुंनायखौ बबे बिद्धियाव बे खोथाखौ बुंखो बेलाय मा प्रमाण दं बेनि थाखाय बे खोथाया ओरैनो बुंनाय बेवहाय खुनु फिथाइ गैया बाहाय खुनु मिनिं गैया बेखौ बयबो मिथिगौ खारन बिपिएफआ जोबनो थांगासिनो दङ नैबे बिटिसि इलेक्शनसिमल' खुनुरुखुम थांनानै थागोन जेब्ला इलेक्शननि रेजाल्टआ होखांबाय अखानायनिफ्रायनो बिपिएफआ गोग्लैबाय आरो बिपिएफआ थानाय नङा बिपिएफ दोलोआ बुंबाय थादोंमोन खौसे जानायनि बाथ्रा नाथाय खौसे जानायनि बाथ्रा बुंसेयावबो बिथांमोना दा 20था सिटआव बिजाबथि लाइखौ फोसावबाय मा बुंगोन सार बेनि बेलायाव बेखौथ' माने मा होननानै बुङो जल गाइखेर ना जल दै बेखौथ' बयबो नुखाजोब्बायना बिपिएफनि जानानै आङो खौसे जानायनि हाबाफारिखौ आंनो दैदेनदोंमोन रबिराम नार्जारि रिहन दैमारि इमानुएल मोसाहारि रबिनसन मोसाहारि बिथांमोनखौ लानानैथ' आंनो दैदेनदोंमोन बिथाङा सामहाव बे बुस्थुखौ सुखुवा ज' जायोब्ला गाव सिब जागोनो मोनगोन ना मोना बिनि कनसार्नआ बेसो ज' जायोब्ला खिजाने आङो सिब जानो मोननाय नङा बेखौ गिनानै बियो ज'खौनो जाहोनो गोसो गैया ओंखायनो आंखौसो गाव सिब जानो नागिरदों ओंखायनो एबसुजों रायलायदों इउपिपिएलजों रायलायदों होननानै आंनि सायाव दखारब लाबोदों आंखौ दाय बे खोथायावनो नकल आरो अरिजिनाल बाथ्राखौ बुंदों बिनि सायाव माबा आन्दोआव बाथ्रा दं नामा नकल आरो आसोल बेखौथ' बियो मा बुंगोन मा बुङा जानानै जाया सोंदों बिनि उत्तर होनो हाया जादों ओंखायनो खाम्फा बरगयारि बै बुंग्राया नकलसोनो आसोला बुङाखैनो आं आसोल नङा नामा आं दिनैबो बुंबाय बे खोथाखौ आं मा खाम्फा आसोल नङा नामा आसल खाम्फायालायनो माबा ससमा गोसोम गानोनो आसल खाम्फाया कट सुट गानोनो थाइ खायोनो जाया ससमा गोसोम गाना थाइ सुट गाना बे खाम्फा बरगयारि नङा दा होमबा बेनि बुंनायाव मा मिनिं दंबालाय बे जाहैबाय गुलुं गुजुं बेनाव मोजां सिन्था फैयाखिसै रायजो राजाफ्रा मा सानदों माखौ मिथिनो लुबैदों बिनि उत्तर बेनाव गैया दा जों मिन्थिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै बेवहाय गोबां सामाजिक संगठनफोर दङ बर' साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै आबोबनिफ्राय आरम्भ खालामनानै एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनिफ्राय आरम्भ खालामनानै 16था संगठना जयैनो खौसे जानायनि रायलायनांगौ होननानै बयबो प्रमद बर'नो लाइजाम होदों आरो आं मिन्थिनायाव हाग्रामा महिलारिनोबो बे लाइजामखौ होदों फैगौ समाव जोङो नायनोसै नुसिगोन जे हाग्रामा महिलारिया खौसे जानायनि बेलायाव मा खामानि मावो। थेंक इउ सार